आलुखौ एवख्रेबनानै दोनग्रोनोसै आरोना बरिया जाबाय खांनोसै थाव होबाय हिनजाव गैयिनि माबाया नै माबायदि ना हिनजाव गैयाबाथाय बिराद जारला जायो नै ज' जाजाय नै गोथाव संसै जोंनिया गोथाव संनोसै नायम गोथाव संखागोन जोङो फां गैया नै आरो दासो देबावदों खात्रा टें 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 कालटें गोथाव जादा जा अजाया लाबानो थाखाया नंगौना नङा अरा बारा जाबायलै जादों मोदोमबाय जाबा जाजाबावसिगोनसो मा बेदर संनो नागिरदों र' होबासो नुगोन खिन्थु फरमुला बेलेग हालदै होग्रोलायबावबायसो नुवाखै बेयावनो गोमो मा बेदर बोरमा खासि साखिबा साखि जासिगोनलै गोमानो मोसिं मोस्रां माबा मुदि मा होनांगौ होखाजोबसै संख्रै दे हो आलु गिदिर होलै ज' जाजाय संनांगौ नङा होमबा बे बांद्रायगोन जाबाय बिदि जेब नारें बिलाइफोर होआ नारें बिलाइफोर हाग्रा हुग्रा माबा मुबि मा मोनो ओइ खोबना लानो रोङा खोबग्रा लाना फै मोनदो नाबार मोनदो वाव बोरमा खासि लागाव ओरैबायदि गोथाव मोदोमखाबाय साखि जाबावसिगोनसो फाग्ला मादि नुदों नायलाय गोथाव नुदोंना नुवाखै जानो जाजानाय नुखाबाय न मस्लाखौ होलाय जिरा फैलायलै बथला माबाया बथल फिसाया जिरा सिबाव वाव नायदो एबारावबा बिनि गोथावखौ साखिनोसै नामाब्रा गदबाय था एबाराव मिथिबाय गदबाय था अर मोजांजों र' नोंखौ अरखौ नारना होबाय दायो जोंखावबाय एबारावबा मा होनो बेदरफोरखौ गेसाव संनो लोगोफोर एकदम माने अराव संथारनांगौ कारन मानि थाखायबा मोजां गदौ होनो हायो
मोजां फोमोननो हायो आरो हिटआ बारा अरजों हाया गेसजों बा गेसजों संनाया एसे हिट नांगौ मोनो आरोना जानो लुबैनाया हाथारला आं आयौ लुबैथारबायलै नामार मोनदो जाग्रोन